Hi everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. So साननैसो सिगां आं जा vlog हगारदोंमोन बेयाव नोंथांमोना नुदोंमोन जे आं थाइलेन्डनिफ्राय डाइरेक्ट न'सिम सफैदों आरोना गयारिमोना आंखौ दोनबोदोंमोन. ओमफ्राय आरो नेक्स्ट डे मा खालामदों नोंथांमोना ब्लगनि थ्रुजों नायलांबाय थादो. So guys नै जोंना नैबेयाव गयारिया टाइल्सनि थाखाय नायगासिनो बेसेबां लाबोनांगौ मानांगौ होननानै. मा बेसां ओमफ्राय दरजायाबो नै लाबोना दोनखाबाय हाफ स' नै ओंखारथारसिगोन. ओमफ्राय नैबे दैखर खामानि सोलिगासिनो नै. ओमफ्राय नै मानसिफोरा नैथिं बिमाया, नैथिं फंबाया, नैथिं जेनियासा, नैथिं उदाङा बा मालाय उदां जुथा गोदानखौ गानथ'वा हाबायावसो नै गयारिया मालाय गोदान जुथा गानदों दिनै. मोजांथ' जुथायानो. स' गाइस दायो जोङो टाइल्स नायफैदों नैबेयाव. ओमफ्राय आरो इसको फाइनल कर लिया. यहाँ पे बहुत सारे ऑप्शंस हैं. हेलो So नैबेयाव नै दरजानि अपसनबो दङ. दरजाखौ स' गाइस जोङो टाइल्स लानानै फैनानै एसे बेरायफैदों आरोना भालुपुंथिं. सौहैथारला खोमा, भालुपुंसिम थांथारला माने. नैबेयाव ओरैबायदि मोजां मोनसे लकेसन मोनदों बेखायनो बेयाव लाखिबाय. नै ओरैबायदि समायना जायगाया. नै जोंहा आब' रुमिबो दंफायो. मेडाम हाय मेडाम. नै जोंहा आब' रुमि दङ. गयारिया बैया थांगोरबाय. उदां दङ. जेनियासा उन फैगासिनो बैया. स' नै जोबोद मोजां समायनाथार आरोना जायगाया. थांसैथ' वाव इट्स सो प्रिटी. इतना सुंदर लग रहा है. सानसेटबो जासिगोन. है गैया सानथिंबाथिं होआ. मा बुस्थु इयो? मा इयो होनलाय? दाउदैनि बिगुर. मा दाउदैनि बिगुर? मा बेसर नङा इयो? नै गाइस मा बिबार बियो मिन्थिला आङो. कमेन्टाव खोन्थाहरबानो जाबाय सोरबाफोर मिन्थियोबा मा बुस्थु बियो. बेयाव नै फिथाइबो दंबावो नै. हाग्रासो इयो. हाग्राखैमोन साइज माबाना दोनदो आरो. इदि हाग्रासो जायो बियो. हाग्रा नङालाय माबा मोनसे बाहायो. माबा थावना माबा बानायो. नै माबा बेगर दङ. मटर नै मटर नामा? मा मटर जालाबायनांगौ जाखैलाय? मटर जानानै नामा मोनसे जालाय थैबा थैजाले. हा फट' खेबनाया नोंबो खेबैगोन आरो. स' जोङो बे बिबार बागानाव दसे टाइम स्पेन्ड खालामनानै पिक्चार्स भिडिअसफोरखौ लानानै जोङो दैमाथिं आवगायबोबाय आरोना. ओमफ्राय बेयावनो दसे टाइम स्पेन्ड खालामनानै न'नि फारसे थांबाय. ओमफ्राय आङो जा नोंथांमोननो टाइल्स ओमफ्राय दरजानि कालेक्सनफोरखौ दिन्थिदोंमोन ना, बेनिफ्राय जास्ट टाइल्सखौल' सेलेक्ट खालामथ'दोंमोन आरोना. ओमफ्राय दरजाखौ बारा फसायाखैमोन बिकज आं बांद्राय बिदि बिबार गोनां मानां बेफोरखौ फसाया. बेखायनो आंनो सिम्पोलखौ नांगौमोन नालाय. स' बेखौनो नागिरहैबावबायमोन. दरजा थ' दरजाखौ आङो लुगैनाय बायदिखौ मोनासै आरोना. बेखायनो नेक्स्ट डे नागिरनोसै होननानै न'नि फारसे थांबाय. ओमफ्राय जोङो अन द वे नेपालि काटिं माटनबो लांफाबाय आरोना बिकज गयारिया माटन जानानै जोबोद मोजां मोनो. गयारिया नै नेपालि काटिं बोरमा संगासिनो. सफैबाय सिलायाव नै जेनियासाबो जाग्रा. ओमफ्राय आयंआबो नै नायग्रा. लोंग्रा नामा? नै संगासिनो बरियानो. गोथाव जागोन ना जायाबा? जागोन दे नायलाय. जाना नायलाय. मा बुस्थु बिलाय? थाइलेन्डनि फिथाइ. ला जाना नायलाय थाइसे दे. थाइलेन्डनि पियास नङा इयो. पियास नङालै. देलाय जिरना लागोर बिगुरखौ. जिरनांगौसो. जिरलाय.
Ayungआ मिनिदो आंलाय आरो ओरैनोसो मामा इदि नङा इदि जिरा मोजाङै जिरब्रा लिसु बायदि जिर अ लिसु बायदि जिर गेसाव नङालै फोरखौनो फैसा लानानै गारनानै लाबोयो आरो मा फैसा लानानै गारनानै लाबोयो आरोलाय मानोथो रानस्रांजोबनानै जाया मानो गालाङो गालाङाखै आं बावना दंमोन ओमफ्राय दासो दिहुनदों दे जानाय सेवब्रुं ब्रुं मोनामबायहाय सेवब्रुं ब्रुं मोनदों बाबा मोनदों गोदै आरो मोनसे जा गुमै जाना नायलाय थाइलेण्डनि फिथाइ माबा मा फिथाइ मिथिला मिथिया आङो गुमैयाबो जानो नागिरदों नै देलाय जिरलाय गुमै जालाय जाना नायलाय हा मोनामसुलायनो थाइलेण्डनि फिथाइ मा फिथाइथाय मिथिला माबायदि ओइया जोंहा पामपुलिया नै पामपुलि नायं थाइसे जाना नायना थावखौ दोनलाय नों हायाव दोनलायनो थावखौ नै इखो जानो दान्दा ओइ नोंना थारायासो थांबाय नै इनिफ्राय ला थारायासो थांदो इखो ला फिथाइखो जा नै गयारिया बोरमा बेदर संगासिनो बेयाव मा गोसोम जाखो बोरमा बेदरा नारजि खिथार माथांनो गोसोमले गोजासो देलाय आयं जाना नाय गोथाव नंगौना नङा हा गोदै दंना नो जाबाव उदांनो जाना नाय सिरियासा दाखालि माबायदिमोन आं मोनामनायखौनो सुखुवासै मानोबा मुजा गेसाव मोनामदों एसे दैल' गय आं मुजा नङा गय गेसाव गय बोराय बायदि मोनामदों माबायदि आयं गोथाव नंगौना नङा गय बोराया जालाय बोरायजों माबायदि जायासै गारबाय जाया नै बे फिथाइखौ लाबोदोंमोनलै आङो आं खनसे टेस्ट नायाखै बेखौ आङो थाइलेण्डनिफ्राय लाबोदोंमोन ओमफ्राय आरो रावबो सुखुवासै जानानै बेथ' सिगाङावनो मुजा गेसावसो होनखादों उदाङा ओमफ्राय जिनिसाबो मुजा गेसाव मोनामदों होनलायबाय गुमैयाबो सुखुवासै खोमा गुमै सुखुदों ना सुखुवाखै जानो जाबायना थाइसे जाबाय गुमैया बाबुआ जायाखै गारबाय नोंबो जायासै स' गाइस नै गयारि संनाय बोरमा बेदरा इस बा गाइस हटेलाव संनाय बायदिथ' नुदों खिन्थु जानायाव टेस्टआ माबोरै जागोन बेखौ आं बुंनो हाला स' नै जमानो जोङो रायलाय अर सायगासिनो बयबो जमा जिरायनानै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबथ'नोसै स' थेंक इउ स' माच फर वाचिं माय ब्लग टिल दि एन्ड गाइस सी यू इन द नेक्स्ट ब्लग बाय लाभ यू अल